लोगोफोर जोंहाना मैगङा नै अरिजिनेल माल नै दिनै जों नाजों जानोसै ना मैथा आरो नै जाबो बेरदों नै बेफोरखौ गाबोनहाय जागोन आरोखि स' बेखौनो आं दहाय खानाया संनाया नैयाव दं आरो बेफोरावबो ओंखारगोन बेयो खुनु मेडिसिन गैया अरिजिनेल नै आरो गोजौआवबो ओंखारदों लोगोफोर फैलायबाय आरोबाव गोदान भिडिअ लानानै जोंहा दिनै थालिर जिगाब मैखुन आरोबाव जिगाब मैखुन फार्स्ट टाइम दिनै 2022 सनाव फार्स्ट टाइम जिगाब मैखुन मोनजालायसिगोन नै एवनो सुरु खालामबाय एवनोसै थाव होबाय पियास होबाय मैथाजों जिगाब मैखुनजों जानोसै दिनै लोगोफोर मारै सङोथाय लोगोफ्रा आंनाथ' ओरैनो जायो नै जिगाब मैखुना आयौ गोलैबाय मोनसे दा होगोन र' जिगाब मैखुन जाबाय होनसै सोर सोर मैखुनखौ जानानै मोजां मोनो भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामब्लानो जाबाय ना मा बुङो लोगोफोरा स' नायलांदो आरोबाव आं संनाया माबोरै जायो नायलांदोनोसै भिडिअ बे खुनु मेडिसिनजों नङा दे लोगोफोर बे अरिजिनेल जिगाबाव ओंखारनाय आं देखायगोन र' दाहाय अरिजिनेल पियर माने खुनु इयाव मेडिसिन गैया जिगाबावनो नुजाखानाय दै ओंखारनो होनोसै दसे खोबहाबनानै बेनिफ्राय इयाव मैथा ना होनानै जानोसै आरो लोगोफोर मैथाया नै बिदि जाबाय स' इयाव मैथा होनोसै अरिजिनेल मैखुन लोगोफोर दसे थानानै इयाव मैथा होनोसै मैथा होखानोसै मैथाखौ होनोसै नै मैथाखौ गांसे गोलदों ओमफ्राय दा नाखौ होनोसै दसे खोबहाबबावनोसै संनो रोङा दै लोगोफोर ओंख्रिखौ सोरबा रोङोबा खोन्थाहरदो नायब्रा भिडिअखौ नायनानै मारै सङो आङो नै खोबना होबाय दसे र' दै होनोसै एसे लोगोफोर ना होनांगोन ना आरो एसे होनोसै बास जाबाय नाखौ एखौ होजोबनो ना ओमफ्राय नै नाखौ नै नाया होनोसै ना मैथा मैखुन मिला मिलि जानोसै दिनै लोगोफोर स' नाखौ होनोसै मासे मासे नङा खनसेनो ज' होनोसै आं बरिया मोनबाय थासिगोन दे मालाय
दान्दिसे खोबहाबना होनोसै बास मोनबाय थासिगोन बे मालाय बिदि जाबाय ओंख्रिया लोगोफोर स' मस्ला मस्लि होनोसै नै मस्ला मस्लि होबाय मस्ला मस्लि होखांबाय दान्दिसे एसे दसे खोबना होनोसै खोबबाय दसेनि उनाव जासिगोन ओंख्रिया जोंना जाबाय ना मैथा मैखुन अरिजिनेल मैखुन जिगाबनि माइहुं मैखुन टेस्टि जानोसै लोगोफोर फार्स्ट टाइम 2022 सनाव लकेल मैखुन लकेल नाबो दं मैथाबो दं मैखुनबो दं बेसेबां टेस्टि जागोन ओंख्रिया नायलांबाय थादो नायनानै लुबैनो आरो नायग्राफोरा नोंथांमोना दै लोगोफोर जालायनोसै मैखुनजों मैथाजों नाजों नै खुरबाय जोंना नै खर' मैखुना गेब्लेजोब्बाय माथो नै गोथावथार जाबाय थानोसै लोगोफोर नोंसोर जानायखौ देखायलांबा नोंसोर लुबैगोन ना देखायथ'ला दै दे बिफं बिदा ओंखाम जादों मालाय नै सासेया फैगासिनो नै सारायाबो मा देन्जार खोमा गैयिलै लानानै जालायलायदों बा ना खि एवदोंमोन गोखा खामोजोबना जादों नै जाग्रानि सेहेराखौ नायगोन नामा लोगोफोर हा नै सेहेराया माबायदि नै आंनाथ' बुरजा हलुमान बायदिसो नायानो नै सासेया जायनो एसेल' दंसै लोगोफोर मैथाजों नाजों मैखुनजों बरिया गोथाव जाखांबाय उदै गेन्द्रा जालायबाय नै जाखांनानै लोगोफोर उदैया मस्थ' नाजों ना मैखुन मैथा जाबाय उदैया मथे जाबाय उदै फिसा खालामनांगोन थिगसे जाबाय अबावथो फिसा जाबावनांगौ जाखो एथ' गिदिर उदैयालाय स' भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै मिथिनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ एसेनोसै स' दिनैनि भिडिअखौ इयावनो दोनथ'नाय जाबाय स' आरो फैगोन भिडिअ फैगासिनो दङ नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन लागोनो थाखाय जनायनाय जाबाय स' थेंक इउ बाय बाय लाभ इउ अल